आथिखालाव बिथां रेवरेवा नार्जारी सारा हथासायाव भुगिनानै दङ। खारन फैगौ 2025 मायथाइयाव जे बिथाङा बिसायख'थियाव जेनगोन दिनैनि दिनाव बिथाङा बेखौ निश्चित जानानै दङ। जोंनि बिटिआरनि मानगोनां इएम इउपिपिएल आरो बिजेपिजों जे सालायजानाय जे बिटिआर सरकार बे सरकारनि मानगोनां इएम बिथां रेवरेवा नार्जारी नंगौ बिथाङा दाख्लैनिफ्राय बायदिसिना खोथा बुंबाय दं। इउपिपिएलखौनो बिथाङा गोबां सोंखारिबाय दङ। दा गुबै खोथाया जाबाय मा आथिखालाव बिथां रेवरेवा नार्जारी सारा हथासायाव भुगिनानै दङ। खारन फैगौ 2025 मायथाइयाव जे बिथाङा बिसायख'थियाव जेनगोन दिनैनि दिनाव बिथाङा बेखौ निश्चित जानानै दङ। मानोना 2020 मायथाइयावबो बिथाङा बिजेपिनिफ्राय देरहाखायाखैमोन। बिथाङा बिपिएफनिफ्रायसो देरहादों। बिपिएफनि भटार्सफ्रासो बिथांनो भट होनानै देरहाहोदों। नाथाय जेब्लानोखि बिथाङा बिजेपियाव जगदान खालामफैबाय, बिजेपियाव जइन जाफैबाय, किन्तु अब्लाबो बिथांनि जायफोर भटार्सफोर बिपिएफनि जायफोर भटार्सफोर जायफ्रा बिथांखौ देरहाहोदोंमोन बिथांमोना किन्तु बिथांजों लोगोसे फैफानानै बिजेपियाव जइन जायाखै। दा बिनि ओंथियानो जाबाय दा बिथांजों लोगोसे जुदि फैफायाखैब्ला बिथाङा फैगौ बिसायख'थियाव जेनगोना निश्चित। दिनै बिथाङा बेखौ बुजिनो हादों आरो बुजिनो हानानै बिथाङा दिनै हथासायाव भुगिनानै बायदिसिना खोथा बुंबाय दङ। मानोना दिनैनि दिनावहाय बिथांनि जायफोर भटार्सफोर बिपिएफनि जायफोर भटार्सफोर मोनसे समाव जायफ्रा बिथांनो भट होदोंमोन दा बिथांमोना जइन जादों होनोब्ला दिनै गोबाङानो इउपिपिएलआवसो जइन जादों। दा ओंखायनो बिथाङा दिनै इउपिपिएलखौ टारगेट खालामदों जाहाथे गावनि मोनसे समनि भटार्सफोर जायफ्रा बिथांखौ मोजां मोननानै भट होदोंमोन बिथांमोना जाहाथे इउपिपिएलआव जइन जायाबालासिनो बिजेपियावसो जइन जायो। दा बे खोथाखौनो सिन्था खालामनानै बिथाङा दिनै अपोजिसनाव थानाय सासे इएम बायदि दिनै इउपिपिएलखौसो टारगेट खालामनानै बुंबाय दङ। खारन इउपिपिएलखौ रायोब्लासो बिथांनि जायफोर भटार्स जायफ्रा इउपिपिएलआव जइन जाबाय दं एबा जइन जानो नागिरदों दा बिसोरखौ होबथानो हागोन। निश्चय बिथाङा बिदि साननानै लादों खोमा। दा ओंखायनो बिथाङा बेफोर खोथाखौ बुंगासिनो दं। दा जायखिजाया बेनो 2025 मायथाइयाव जुदि बिथाङा बिजेपिनि केन्डिडेट जायो बिथांनि जेननाया निश्चित होननानै आंबो बुंगोन। अब्ला बिथाङा गावनि जेननांनायखौ गिखादों नामा? दा बेनो जेब्लानोखि मानसिया सिगाङाव गावनि खैफोदखौ नुहुरो बे खैफोदखौ नुहुरोब्ला बिनि दाने जिथु खर' मेलेम बे खर' मेलेमा बारा माने मा होननानै बुङो बेखौ सानस्लाबनो हाया जायो। दा ओंखायनो बिथाङा निस्सय सानस्लाबनो हायाखै। बेखायनो बिथाङा दिनैनि दिनावहाय इउपिपिएलखौ बायदिसिना बाथ्रा बुंबाय दङ। दा आं बेखौनो खावलायगोन जिहेतु बिथाङा सासे इएम जाहैबाय आरो बेबो जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिजों जथाय सरकार दानाय सासे इएम। दा बे हिसाबै बिथांनि बेफोर बुंनाय खोथाफ्रा माने मिनिंलेस जायो। जाहाथे बिथाङा बिनिफ्राय गोजानाव थायो आं खावलायगोन बिथांखौ। बिथाङा रेशन कार्ड आरो अरुनदय होनायनि सायाव बुंदों जे फैसाखौ गावसोरसो होदों होननानै मा बुंगोन? बिथाङा रेशन कार्ड आरो अरुनदयनि सायावबो खोथा बुंदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों जे बे अरुनदय आरो रेशन कार्डआ इउपिपिएलनि स्किम नङा बियो, बिटिआरनि स्किम नङा बियो। बे अरुनदयखौ आरो रेशन कार्डखौ दाननो हानाय इउपिपिएलआ पावार गैया। बेखौ दाननो हायोब्ला जोंसो दाननो हायो होननानै बुंदों। नोंगौ बिथांजों आंबो सापर्ट होगोन। जोंहा इउपिपिएलआ सोरनिबा माने रेशन कार्ड सोरनिबा अरुनदयखौ दाननो हानायनि पावार गैया, होनो हानायनिसो पावार दङ। दा दाननो हानाय पावारा जिहेतु बिजेपिनियाव दङ अब्ला जों बेखौनो दिनै बुजिनानै लागोन जे थांनाय समाव जायफ्रा अरुनदयनि थाखाय एप्लिकेसन होदोंमोन, जायफ्रा रेशन कार्डनि थाखाय एप्लिकेसन होदोंमोन बिथांमोनहा जायफ्रा मोनाखिसै, जायफ्रा दानजाबाय बेफोर गासैखौबो बिजेपि हान्जायानो दानदों। खारन बेनो बिथाङा गावनो बुंनानै लादों दाननो हानाय पावारा बिसोरनाव दङ। नंगौ जोंनाव इउपिपिएलनाव गैया दाननो हानाय पावारा, होनो हानाय पावाराथ' खिन्थु दङ जायफोरनो जों होबाय थादों। दा निश्चय बिथाङा बेखौबो बावदों जे स्टेटआव जे दिनै एनडिएनि सरकार सोलिबाय दङ, बिजेपि इउपिपिएल एजिपिनि जे सरकार दङ स्टेटआव, इउपिपिएलआबो जे बाहागो दङ स्टेटआव सरकार दानायाव, निश्चय बिथाङा बावनो हागौ।